Hello everyone, welcome to my YouTube channel. So guys, दिनै बिराद गरम आरोना बोथोरा फाग्लासो लामायावसो दं आङो नै हाइरड लामा खाथियाव ओमफ्राय दंफां सायना दं बेयाव मोनसे बे दंफां सायनायावनो दङ साना नै दायो नैबे लामायावसो दं आरोना नोगोर गारि खारो गाइस दिनै हाथाय दिन जाहैबायना थांलाय फैलाय मानसिफ्रा ओरैबो फैयो बिराद गरम आरोना लोगोफोर ओंखायनो सायनायाव जिरायथ'बाय आङो हाथायाव फैदोंमोन आङो ओमफ्राय दा गरमजों सहायनो हाला आङो ओमफ्राय दा थान्दा लादों आं नै लोंनो थाखाय थान्दाबो लोंनाय जासिगोन गरमाव लोगोफोर आरो बेल' नङा गाइस ओमफ्राय नैबे मेथाइखौबो एसे गोसोफ्रा गोजोनो खोमा होनना लानाय जाबाय आरोना आङो एसे जालु जाला खालामसै आं लोगोफोर फाग्लासो अब्ला जानोसै लोंनोसै आरोना गाइस स' गाइस दायो आं नै लोंनोसै आरोना थान्दाखौ गरमखाय नै लोंनोसै लोगोफोर नायदो मिजिरलायदोंलै खर'फ्रा स्रां मोनसिगोन बिमाबो लोगोफोर आं दा नैबे मेथाइखौ जासिगोन आरोना लोगोफोर बेखौ नैबेखौ जासिगोन आं दायो देन्जार मानसिलै सिख्लाफोर थांबाय मानसिफोर नोगोर नायलांखायो आरोना बेखौ जाग्रोनि आं दायो र' बोरै जाबावनांगौब्रा बेखौलाय दा है जायखिया जानोसैल' जाग्रोनि लोगोफोर मेथाइखौहाय स' गाइस आं दायो मेथाइखौहाय जाखांजोब्बाय दासो एसे खम जालायबाय गारि खारनाया ओमफ्राय दा नै बेखौ लोंबावनोसै आरोना लोंजोबथारगोन आं बेखौ लोगोफोर ओरै भिउआनो माखासे माइ गायनाय ओरैबो दं गायबायानो ओरैबो लामा ओरैबो नुहुरगोन भिउफोर नै लामाया नै लोगोफोर बिदिनोसै मा दाउ गाबदोंब्रा बेयावलाय दंफाङा नै बेनो दाउ गाबदों मा दाउथाय दाउ दं गाइस बारा थिग नङालै माला डुप्लिकेट कम्पानि सावथारा माथो मोजां नङा बुस्थुआनो गिदिरा मोजां गराखै मालिकआ थांबावबाय आरोना एबारसो गरमा एसे थान्दा जाहांदों लोगोफोर दायो आङो लोंबावनि नै एसे दंबावो गाइस बे एसेखौ लोंजोबस्रानोसै आरोना लोगोफोर सुनिबार हाथाय दिनै खुरा कत যাব बाजार दे बहुत गरम ना डेन्जार रेस्ट কৰিবি অলপ গৰমত ঠাণ্ডা খাইছে মই देरलायदोंलै गाइस गरमखा बिमाबो
स' गाइस अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना लोगोफोर एसे दंबावो नै ओमफ्राय नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो एसे कमेन्टआव ओमफ्राय शेयार खालामना होदो लाइक खालामदो ओमफ्राय जाय जाय चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना गारदो दा लोगोफोर बिदिनो नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर मोजां लाना फैगोन आरोना लोगोफोर बाय बाय अब्ला